अफाय थांनो लंपेन्ट गस्ला गानफबलायखो बिहामजोजों बेरायना सोर बिहामजो बिलाय दंब्रायो देनां नायबाय था जानला मोनला नङा गथ' आंनि फसायनाय नङाबा बिहामजो जानो हाया हेलौ दाबो सफैया कलेजनि टाइमा बारा जालायलांसै औ नै थांगासिनो दं दे थाब फै एथ' गोबाव गाखोदो दे दा गबा फन खालामदे दे सुबुंखौ दाना माथो नुथारलाब्रा दाना माबाफोरसो खामानि मावबाय नामा बे बैलाय माथो बे सुबुं नङा होमबा नंगौथ' ओरै फैलाय ए माथो फाग्लाफोरसो नोंखौसो रायज्लायगासिनो दं माथो नुथारलाब्रा आजिखालिलाय बहा थाङोब्रा न'आवनो दं नोंसोरखौलाय माथो नुथारला बबाय थांना फैखोब्रा ना बहायबासो खामानिफोर मावबाय नामा बहा थांनोब्रा दैमुखौसो कलेजाव दोनलांदां देलै नोंनि दिनसै आसोल नोंलाय सोर थागोनब्रा फाग्ला आंनिलाय मा दिन जानांगौ नोंसोरलाय मारै दं मोजां गाज्रिखौलाय मा होनबावनोब्रा फरायनाय जोबनायनिफ्रायनो लोगोफ्रानो गाव गावबावसो जाजोब्बाय दा जों सानैल' दंसैब्रा आंबो सानदोंमोन बेफोर खामानि फिसाफोर मा मावलाबायसै होमलै बेखार जाथारबाय आंबो बेखौनो सानगासिनो दं औलै खामानि मोननांगौआनो गोब्राब जाथारबाय हेलौ बहा दं दिनै कलेज गैयानो आंखौ लांफैफिनदो औ दे थांगासिनो दं नोंसोर लायबाय थाथ'दो आं थांनोसै दैमा कलेज गफायनो लाना फैनि दे उनाव लोगो मोनबा दे रायज्लायनोसै जागोन औ दे ओंखामा खुरनानै जादोहाय जों नोमफाजों आंजों बन लायनो थांसै थ' बिमा दा थाब फैनांगौ गाबोननि थाखायबो जाबखानांगौ गाखोला आङो थ' नारदो नोङो दा नारनो हानाय नङा सामफ्रामबो बन दानानै जायाबानो मोनजाला हेलौ मा खालामदों नै जिरायनानै दं नोंहालाय मा खालामदों औ आंबो बिदिनो दं जिरायना ओंखाम जाबाय नामा जाथ'वाखै दसे थानानै जानोसै जाग्रोदो दे दायो हरफिनगोन आं दे बना गबोगोन बोरै मोजाङै नार हनै हाखराव थांगोन बिमा मोजाङै नार हाखर हालासो बेफोरखौ फानाबानो ओंखाम मोनजाया
थाथोंसै बिमाय बावनो बावनो दोनथ'सै दै गांनाय हाथारला आङो थ' थांसै आंबो सिखाया लादो आइ दै गिलास लायदो थां बेखौ बोख्लायना गाबोन फुंनि थाखाय जाबना दोनहैखादो नोङो थां नों दुगैदो थां बिमा आं बेखौ बोख्लायना जाबा दोनहैखानोसै गाबोननि थाखाय जिरायनो बुरै दसे नांला बोराय दा सानजौबा होंगो दोंगो जागोन नारखो बुरै मोजाङै दे दे आं नारबाय दे हेलौ मा खालामगासिनो दं ओंखाम ओंख्रि संगासिनो दं आइमोनहा दाबो फैयाखै बन फानहैनाया मा ओंख्रि संगासिनो दं आयौ सान्दुङाबो मासि गोसा दिनै हाबाब मासि गरम जाखो मबाइल खालि मबाइल रायलायनायल'सै सोरांबाथाय होद नोंहामजो जागोन नोंसो लायदोंमोन आं आयै बोरो नायनां बिहामजो जागोनखौ माबायदि नै बेनो आयै नायदो बोरो नायनां हरदो आयै मबाइला देनां न'आव फैबा नायबाय था नै गथ' महर मुस्रियाल' मोजां जाबा जानाय नङा न'खराबो मोजां जानांगोन होद आयै मा होनोब्ला नोंलाय थ' ओंखाम जायसै थौदो होनबालाय दैमुआइ बहाय थांखो बेलाय हा कलेजाव थाङाखै बे दा कलेजाव थाङालासिनो थाबावो बे दा बिदि सान्दुंआव बोरै दानहैबावनांगौ जाखो थां आथिं आखाइ सुहैना फैदो आं ओंखाम खुरैनोसै दे हाला आंबो उखैनाया बे गथ'आबा मा ओंख्रि संनानै गालांखोहाय बेथ' बाजैनि फिसालासो गोख्रै न'आव थांनानै खोन्थाहैयाबा जानाय नंला बाजैनो बाजै ओइ बाजै ए माथो आगैसो फैदोंलाय औ बाजै जिरायफै गोजौआव आं थिफु जालायनाय माथो खौरां लानानै फैखो आगै जिराय खौरांखौ खोनाबा जानो लोंनो सुख गैयि जागोन नों बाजै थां बाजै दै गिलास लायगोन थां हाब मा खौरां सिबिलाय र' जिरायथ' लायनि आं न' आगै दैया दे लाबोदो बाजै बाजै माथो जोंना बिजाबना गोसोथोनाय दङ माथो नों मिथिया नामा मिथिगौ आगै माबाफोर उसुबिदा जादों नामा ए बाजैया मिथिखायो होमबा गलाम फिसाजोखौ मारै बिहामजो गनायना लानो हाखो नों मा बियो गलामनिसो फिसाजो औ हा बे थिलाफारानि बन फानहैग्राया लेंग्राग्रानो थेला बोनानै बन फानहैग्राया बिनि फिसासो दा सानसे फानाबानो मोनजाया बिसोरो हा हिनजावानो जोब्बायमोन बिहा गलामनि फिसाजोखौ मोजां मोननो आं थांसै बाजै दे आदैखौ मोजाङै बुजायना होदे दे औ आगै दे
आयै आफा नै आलासि फैदों जिरायथ' दे जागोन दे आदैया अबेनि जाखो आं बान्दरमुरिनि आदै आफा आं दाख्लै नोंसोरनो खोन्थानाया बेनो हाब सोर सेंग्रासो बेलाय आलासिया सोर जाखो बिफा जानायखौ लांलाय लाबोलाय खालामग्राया बेनो सेंग्राया ए जावैसो जागोन ना बेनो थां आइ साहा फुदुंहैदो थां र' नाङा दे मुं फुदुंनाङा आं साहाखौनो लोंखाया नोंसोरथ' सानैजों मोजां मोनलायो आदै नोंनि बिमायाखै आंनि फिसाजोखौ बिहामजो गनायगोन बे मानो गनाया जानो आदै गनायो नोंसोर सानैनि मोजां मोनलायनायखौ जों बोखानो सानाखै नाथाय नोंस्रा गोजौ थाखोनि मानसि मोजां मोनलायनायाव दोनि गोरिबनि खोथा गैया मादै थेवबाबो फिसा सम सम गिखांनाय फैयो नोंसोर बिदिखौ जेबो दासान आं थांसै नामा दैमु दे थांदो फिसा सम सम फै औ दे थाथ'दो आदै जै जाथों फिसा दे जिउ गोलाव जाथों ससे नाहरफादो आइ थांदो फिसा हेलौ गोरा औ बुं मेडाम खामानिया मा नोंनो बेसेबां रां नांगौला मोनसे न'खराव थांनानै दंखिनानै फै अके मेडाम एड्रेसखौ वाट्सएपआव हर जागोन दे आंनि फिसालाखौ मोजां मोनग्रा बियो थ' मोनसे जायगायाव थांनांगौ औ दे आंबो सिखारदोंमोन बिमा बुरै नोंनि सिखाखौलाय सोर मिथिनोसै बेयाव गैया बे गावनो अफायबा दोनफ्लांलायलांबाय बेयो न' सिंफ्रावसो दोनहैफ्लांबाय खोमा र' नायनां ओइ भाइ बेखौनो थिलाफारा गामि बुङो ना औ बेखौनो बुङो बे दैमु होननायमोन न'आव बिथिं एसे दावखोनानै बै लामाजों हाबबानो मोनगोन अ दे थेंक इउ भाइ औ दे थ'दो औ सिखायानो हामथारला आंना बिमा आथायानो गाजोबथारबाय नागिरदावबाय थानायालाय दाउ बे न' सिंनिफ्राय मोनबोखो हामला बिमा माथायानो जाथारला हा दैमुआया बहाय थांदों मानसिखौनो नुवाखै आं माथो लोगोनाव थांदों बेरायनो दे बिमा आं बननानै औ थांसै दे नै बिफा सोरबा फैदोंदां माबा लामानि दरजा खेवनाय बायदि खोनादों आङो हा सोर फैनोसै जोंनावलाय बाबुमोना सोर जाखो दैमु न'आ बेना औ बेनो बोरो नोंसोरजोआ मानो नांगौ आंनो फिसाजोंलाय मा जादों सोर नोंसोरलाय मानो नांगौसो होनदों नोंसोर जे सेंग्राखौ मोजां मोननाय लिथ'खौ गोजावदों बे मालाबाबो जाफुंनो हाया मा आंनि फिसाजोआ सोरखौ गोजाव होदों ओइ बुरि नोंसिना बारा जाबाय नोंसिनि खोथाखौ आंबो खोनासंफैयाखै लाबोब्रा होदो बेबि आयौ आंनि बोरायखौ मा जानला मोनला बुलायबाय मोजां नागिरदों आरो फै आइदि आयौ फैलामा बुलाय फैलाबायखो आयौ बुरि नै आंखौसो नाख्लाबोदों नोंखौ नै बुरि नोंखौ होथारगोन आं बुरि नै नोङो नै बुरि बोराय मा जाखो? नोंसोरलाय मानो बुलायबायदों
हगार फाफिफोर दा बुसै हगारदो हगार दा बुसै एबारनिफ्राय बे नोंसोर जोंखौ सेंग्राय नुबावनांगौ दिगदार जागोन आफा आयै आफा जे जिनिसखौ दाजादों जादों सानदोंमोन बेनो जामारबाय बोराय सिखारबो बोराय सेंग्राखौ गारदो नोंलाय दा नोमफायासो खस्थ' मोनबाय सिखारदो लांसै न' सिङाव आयासो माबाफोर बुंहरदों नामाथाय दैमुखौ र' बिसिनाव खनसे थांना फैनि आदि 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 साजोबथारबाय आदि सेंग्रा मानसिफोरनि बुनाय अबेहाय नांदों अबेहाय नाङाखै मिथिनो रोङासै ओ दैमु आदै नोंनि मोखाङा मानो बुनायनि दागो बेफोर मारै जाखो मादै आदै बेखौ नों मानो जोंनाव सोंदों नोंनि नोंमानाव थांना सोंहै र' बिमा नों बे गथ'खौ मानो दाय होनदों बेयाव आदैनि जेबो गोरोन्थि गैया मानो दाय गैया बिमायानो मानसि फाथायना बुहोलायनो हादोंबा फिसालायाबोथ' एखे जागोन अ आंनि बिमानि दारैसो बेफोरबायदि दा जादों माथो सानबाय थाखो आदै जेबो सानाखै आदै आंखौ दैमुजों खनसे लोगो हमोलै गैया मानो लोगो हमबावनांगौ थांदो थां जोंखौ लोगोजोंनो थानो होदो थांदो थ' बिफा न' सिङाव थांसै आदि साजोबथारबाय आदि साजोबथारबाय नामा आफा बिमा लासै आदि दसे गोलाव जाहैनोसै आदि लोंफेरा दिनै मा जौ लोंनानै फैखो आं दुखु जादों दिनै नों आंनि मोजां मोननायखौ मानो बोखारनो सानदों हो नों बिनि थाखायसो बिदि जादों आं आगोलावनो बुंखादोंमोन ना गलामनि फिसाया जायगा गैया होनना गलामनि फिसाया मानसि नङा ना मायो आं दैमुखौ मोनाबा आं थैगोन मा सासे सिख्लानि थाखायनो थैनो होनलायनो हाथारबाय दैमु आंनि सना थां खामानि मावहैदो आं दसे उन्दुनि फाग्ला बे प्लास्टाराव मानो उन्दुनांगौ थांदो बिसिनियाव उन्दुहैदो थैजानो गिदों नामा नोंसोरलाखौ आयै आं थैया गियाखै आङो दसे उन्दुना एसे निसा खारबा बिसिनियाव उन्दुहैदो दैमु आंनि सना
हेलौ दिमु हेलौ आंखौ मानो बिदि खालामगासिनो नोङो फन हरबा फन हमा जौ लोंदोंना नोङो ओहो लोङाखै ओहो गुबुनखौ थगायनो हाबाबो आंखौ थगायनो हाया आइ ओरै फैथ'लाय दे होमबा दोनथ'नोसै आइ गाबज्रिदों गाबोन खनसे लोगो हमनो ना दे उम